गोजोन बेलासिनि बयनिसिमबो खुलुमहरबाय। आं दुलुरानी ब्रह्म। बे समाव आङो नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासिम नायलांदो। सेथि खौराङाव लानानै फैदों गोबाव सम महामारी कभिड-19 थासारिनि जाउनाव बन्द जानानै थानाय आसामनि गासै सोलोंथाइ फसंथानफोरा फिन दिनैहाय 19 अक्ट'बर अदेबानि मंगलबार खालिनिफ्राय आसाम सोरखारा खुलिना होफिनबाय। मख'थावना दि आसामनि गासै सोलोंथाइ फसंथानफोरा खुलिफिनदोंब्लाबो नाथाय कभिड-19 नि नेमखान्थि फालिनायनि गेजेरजोंसो गासै सोलोंथाइ फसंथानफोराव सोलोंथाइखौ होनो हागोन। जेरैहाय कभिड-19 नि नेमखान्थि बायदियै सप्तायाव गासैबो थाखोनि थाखायनो एबा थाखो 1 निफ्राय लानानै थाखो 8 सिम फरायसाफोरनो सानथामनि थाखायल' फरानि फोरोंथाइखौ होनो हागोन आरो थाखो खथायाव सा 30 फरायसाफोरखौल' गनायथि होनाय जागोन। बिनि अनगायैबो गासै सोलोंथाइ फसंथानफोराव फोरोंगिरिफोरजों लोगोसे गासै फरायसाफोरानो मास्क गानथारनांगोन, सेनिटाइज खालामबाय थानांगोन आरो थाखोफोराव सोरखारनि बिथोन बायदियै गासैबो कभिड-19 नि नेमखान्थिफोरखौ मानिनानै सोलिथारनो नांगोन। दानिया गुबुन मोनसे खौराङाव फैबावदो। बर' हारिनि रैखाथि आरो थामोनथानि थाखाय गोबाव सम हाथियार दैना हाग्रायाव थानानै गावखौ बावसोमबोना सोमावसारबोनाय बारग' NDFB एस ग्रुपनि गोख्रों दैदेनगिरि बि उर्ला डिपुटि CEOआ जोबथेसालिनिफ्राय उदां जाबाय। मख'नो नांगोन दि बिथाङा जोबथेसालिनिफ्राय उदां जाखांनायनि उनाव खौरांगिरिनि गेजेरजों फोरमायथिनाय बायदिब्ला थांनाय 2000 मायथाइयावनो बिथाङा न'निफ्राय बाहेरायाव ओंखारलांदोंमोन आरो 2002 मायथाइयावनो बिथाङा ट्रेनिं लानानै आफादनि केडार जाहैना बर' हारिनि रैखाथिनि थाखाय हाथियारजों जुजिबोदों। नाथाय गेजेर ससेयाव बिथाङा गोबां जेंनाजों मोगा-मोगि जाबोनो गोनां जासेयावबो हारिनि थाखाय जुजिथाबनायखौ नागाराखै होननानैबो बिथाङा खौरांगिरिनि गेजेरजों फोरमायथियो। नाथाय दुखुनांथाव बाथ्राया बेसोदि हारिनि थाखाय गावखौ बावसोमबोनाय बि उर्ला बिथाङा NIA नि गोख्रों संदाननायनि गेजेरजों 2015 मायथाइयावनो NIA जों खाजानो गोनां जादों एबा बिथाङा हमजायो। बिनि उनाव बिथाङा जोबथेसालियाव 7 बोसोर जोबथेनानै दोनजायो आरो बिथाङा जोबथेसालियाव 7 बोसोर खाथिनानै थाबोनायनि उनाव दिनैसो जोबथेसालिनिफ्राय उदां जाबोनो मोनबाय आरो बिथाङा जोबथेसालिनिफ्राय उदां जानो मोनबोनाय एबा न'आव फैफिननो मोननायाव गावनि गोसो गोजोननाय मोननायखौ फोरमायथिदों। गुबुन फारसेथिं बिथाङा खौरांगिरिनि गेजेरजों बुंथिबावनाय बायदिब्ला दिनैसिम जोबथेसालियाव सा 63 बारग' NDFB फोरा जोबथेसालियाव दंबावो आरो उदां जायै बारग' NDFB फोरा गोबां दुखु खस्थ'आव सैनांनो गोनां जागासिनो होननानै बिथाङा फोरमायथियो। बिनिखायनो दासिमबो उदां जायै बारग' NDFB फोरनि दुखु खस्थ'खौ रायजो राजाफोरा गासैबो खौसे जानानै एबा बर' दैदेनगिरिफोरा खौसे जानानै उदां खालामनो थाखाय आसाम सोरखार मिरु सोरखारखौ नारसिनाब्ला बिथांमोना जोबथेसालियाव थैनांनोबो हागौ होननानै बिथाङा बुंथियो। बिनिखायनो गासै बर' रायजो राजा आरो बर' दैदेनगिरिफोरखौ खौसे जानानै बिथांमोनखौ जोबथेसालिनिफ्राय उदां खालामनांगौनि दाबिखौ खालामनो थाखाय बिथाङा खावलायहरो। गुबुन फारसेथिं आरोबाव बिथाङा बुंथिबावनाय बायदिब्ला बर' दैदेनगिरिफोरा दिनैसिम जोबथेसालियाव थानाय बारग' NDFB फोरखौ थांनानै खौरां लाहैफेराखै। बिनि थाखाय बिथाङा दुखु मोननायखौ फोरमायथिदों। बिनिखायनो बिथाङा दिनैनि समाव बर' दैदेनगिरिफोरखौ जोबथेसालियाव जोबनानै दोनजानाय बारग' NDFB फोरखौ खौरां लाहैनो थाखायबो खावलायहरदों। आसामनि सोलोंथाइ बिफाना रायजोनि गं 21 जिल्लानि गासैबो फरायसालिनि नायगिदिंगिरिखौ फैगौ 22 अक्ट'बरनि गेजेराव टेट आनजाद बारग'नाय फोरोंगिरिनि फोरमान बिलाइनि सायाव आबुङै नायबिजिरफिननो थाखाय एबा फिन आनजाद नायफिननो थाखाय बिथोन होनाय जादों। मोनथिनो मोननायाव बिटिआर ओनसोलनि गुबुन गुबुन जायगा एबा बाक्सा, चिरां, उदालगुरि आरो क'क्राझार जिल्लानि सिङाव गोबां माखासे सुबुंफोरा नंखाय टेट फोरमान बिलाइ लानानै फोरोंगिरिनि खामानि मावगासिनो दं होननानै मिथिनो हानाय जादों। मख'थावना दि थांनाय बावैसोबो CIDआ सा 36 सुबुंफोरखौ नंखाय टेट फोरमान बिलाइ लानानै साख्रिनि खामानि मावबाय थानाय सुबुंफोरखौ हमनो हादों। बिनिखायनो बेफोरबायदि नंखाय टेट आनजादनि फोरमान बिलाइ लानानै फोरोंगिरिनि खामानि मावनाय सुबुंफोरनि सायाव संदाननो थाखाय जुनिया संदानग्रा हानजा SIT गायसंनायबो जादोंमोन। सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला 2016 अक्ट'बर दाननिफ्राय लानानै 2021 सेप्तेम्बर दानसिमनि गेजेराव रायजोनि सोलोंथाइ बिफाना गुबुन गुबुन जौसिन गेजेर फरायसालियाव आरो गोजौ माद्रासायाव सा 5592 जन टेट आनजादाव बारग'नो हानाय पस्ट ग्रेजुएट आरो ग्रेजुएटनि फोरोंगिरि महरै साख्रियाव थिसननानै होदों होनना मिथिनो हानाय जादों। मख'नो नांबावगोन दि बे समाव सोलोंथाइ बिफाना मिथिहोनाय बायदिब्ला साफ्रोमबो फोरोंगिरि थिसननाय खालार, टेट बारग'नाय बोसोर, टेट बारग'नो हानायनि फारि नं, टेटआव मोननाय जौखोन्दो, बिजाथिनि थं आरो बिसोरनि दा समाव खामानि मावबाय थानाय सोलोंसालिफोरखौ गासैखौबो नायबिजिरनायनि गेजेरजों थिसननो थाखाय खावलायफिननाय जादों।
दानिया गुबुन मोनसे खौराङाव फैबावदो। फैगौ 30 अक्ट'बराव खुंफुंजानो गोनां आसाम बिधानसभा बिसायख'थिखौ नोजोर होनानै आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा दिनै 28 नं गसाइगाव बियाबाव बिसायख'थिनि सांग्रांथि मेल एबा सुबुंगौमा हाबाफारियाव बाहागो लाफैनायखौ नुनो मोन्दों। मख'नो गोनांदि 28 नं गसाइगाव बिधानसभा बियाबाव बिजेपि एजिपिनि मददनि गेजेरजों इउपिपिएल दोलोनिफ्राय सायख'जानाय बिजाथि जिरन बसुमतारी बिथांखौ फैगौ उफ्रा बिसायख'थियाव देरहाहोनांगौनि थांखिजों दिनै गसाइगावआव सुबुंगौमा हाबाफारि खुंफुंनाय जादों। बे हाबाफारियावनो गाहाय आलासि महरै बाहागो लादोंमोन आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा। बिथांजों लोगोसेनो बिटिआरनि मावफुंगिरि सोद्रोमा प्रमद बर' आरो गोबां गोजौ थाखोनि दैदेनगिरि बिथांमोना आरो गसाइगाव ओनसोलनि गोबां रायजो राजाफोराबो बे सुबुंगौमा हाबाफारियाव गोबां लोब लोब फैनानै बाहागो लाफैनायखौ नुनो मोननाय जादों। बे हाबाफारियाव बाहागो लाफैनानै आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंथिनानै होयो दि बे खेबाव बेरेखा दोलो कंग्रेसआ आरोबाव सरकार खुंफिननो हानाय नंलिया, मानोना दिल्लीयाव बिजेपि सरकारानो दंखायो, दिसपुरावबो बिजेपि सरकारानो दङ, आरोबाव क'क्राझारावबो बिजेपि इउपिपिएल आरो जिएसपिनि जथाय सरकारानो दङ। बेनिखायनो बे बारनि बिसायख'थियाव इउपिपिएलनि अनगा गसाइगाव बियाबाव गुबुन दोलोनि देरहानाया फेलेंखा होननानै बिथाङा बुंथियो। गुबुन फारसेथिं 28 नं गसाइगाव बियाबनि बिजाथि जिरन बसुमतारी बिथाङाबो खौरांगिरिनि गेजेरजों बुंथियो दि 28 नं गसाइगाव बिधानसभा बियाबाव इउपिपिएलनि देरहानाया एबा गावनि देरहानाया रोखासै, मानोना दिनैनि फोसावदिं जथुमानि गेजेरजोंनो देरहानाया रोखा जाबाय होननानै बिथाङा खौरांगिरिनि गेजेरजों फोरमायथिना होयो। दानिया गुबुन खौराङाव फैबावदो। बाथौ धोरोमा बर' हारिनि सिनस्रि। दिनै बर' हारिया थांनानै दं होनोब्ला एबा बर' हारिया बर' होननानै सिनायथि होदोंब्ला बाथौ धोरोमनि गेजेरजोंसो गावखौ सिनायथि होनो हादों। बेनिखायनो बाथौ धोरोमा बर' हारिनि गेजेराव गोसारनानै थानांगौ आरो मोजां खान्थि, मोजां नेमजों बाथौ धोरोमखौ गोजौ फारसे लांनो हानांगौ। बे बाथ्राखौ दिनै बिटिआरनि मावफुंगिरि सोद्रोमा प्रमद बर'नि अएसडि डक्टर सांग्रां ब्रह्मआ खौरांगिरिनि गेजेरजों बुंथिदों। मख'नो गोनांदि चिरां जिल्ला रुनिखाथानि सिङाव थानाय दरगाव बिलिफां नोगोराव दिनै गोथार बाथौसालि बेखेवनाय हाबाफारि लादों, लोगोसेनो गेवलां मेलबो खुंफुंदों। बे हाबाफारियावनो बाहागो लाफैदोंमोन बिटिआरनि मावफुंगिरि सोद्रोमा प्रमद बर'नि अएसडि डक्टर सांग्रां ब्रह्म बिथाङा बे हाबाफारियाव बाहागो लानानै गावनि गोसो गोजोननाय मोननायखौ फोरमायथिदों। लोगोसेनो बे हाबाफारियाव बाहागो लानानै बिथाङा खौरांगिरिनि गेजेरजों बाथौ धोरोमा बर' हारिनि सिनस्रि होननानैबो फोरमायथिदों। दानिया गुबुन खौराङाव फैबावदो। बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा एबा बारग' एनडिएफबिनि दैदेनगिरि गबिन्द बसुमतारी बिथाङा सासे एनडिएफबिनि दैदेनगिरि जानानै दिनै एनडिएफबिफोरखौ लाजि फोनांदों। एनडिएफबिफोरा 4 लाख रांनि थाखाय 34 बोसोरनिबो बांसिन आखायाव हाथियार लानानै संग्राम खालामाखै। बे रोखा बाथ्राखौ दिनै बारग' एनडिएफबिनि रां दोनथुमगिरि जुगेन बसुमतारीया खौरांगिरिनि गेजेरजों गोख्रों रावै बुंथियो। मख'नो गोनांदि मैया बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा आरो बारग' एनडिएफबिनि दैदेनगिरि गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङा खौरांगिरिनि सोंथि सोंनायाव फिननाय महरै बुंदोंमोन दि एनडिएफबिफोरा 4 लाख रांनि थाखायसो संग्राम खालामदों। जुदि बारग' एनडिएफबिफोरा 4 लाख रांनि थाखाय संग्राम खालामाखैब्ला मानि थाखायथो खालामदों होननानै बिथां गबिन्दआ खौरांगिरिनि गेजेरजों उल्थायै सोंथि सोंफिननायखौ नुनो मोननाय जादोंमोन। दानिया गुबुन खौराङाव फैबावदो। गुवाहाटी पुलिसआ थांनाय समबारखालि गुवाहाटी सोहोरनि गंसे गेलामाल गलानिफ्राय 9 पेकेट गान्जा हमनो हादों। बे खौरांखौ टुइटारनि गेजेरजों गुवाहाटी पुलिसआ फोरमायथिनानै होदों। मिथिनो मोननायाव दायनिगिरिखौ 25 बोसोरनि रुमि महन्त होननानै पुलिसआ सिनायथि होदों। दिनै बेलासिनि खौरांफोरा बेखिनियानोसै। नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक, कमेन्ट, शेयार, साबस्क्राइब खालामनो दाबाव। एसेनोसै, गोजोन्थों।